Hello everyone. So रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन तो बारा गोलाव खालामा जागायलांदिनि जोङो बयबो नेगासिनो दङ दै बे आपडेट्सखौहाय तो जोङो दसे सम नेनानै थाबावनि आरोना तो बयनिसिमबो गोदान बोसोरनि रंजानाय बा विशखौ गाहाम हामलायनायखौ आंनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय तो दिनैहाय एसे पार्टिबो दङ आरोना तो आङो एसे दिन्थिलांगोन आरो दा आङो रेडि जाबायानो नै बाजारावबो थांनांगौ तो एसे दिन्थिलांगासिनो ना तो पार्टिखौथ' आरो खालामगासिनो बेसेबां जाबावनो बेदर ना बानाय मोनबाय दा गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो बयबो रंजाबाय आरो बयबो इन्जय खालामबाय आरो बयबो बमाफोरखौ माथो गावगासिनो खाना दा जेन' हक बयबो गोदान मिजिं गोदान थांखि लानानै आगान सुरदो आरो बयहाबो गोसोआव मोनफा मोनफा चेलेन्जिं दंखायोना तो जोङो बोसोरे गोदान बोसोराव जोङो मोनफा मोनफा बेबायदिनो चेलेन्ज लानानै जोङो खामानि मावलाङो तो बयबो बेबायदिनो मोजां मोनसे टारगेट लानानै आगान सुरलांदो आरोना थांखि बिथांखिफोर लानानै जोङो माने दा हाथाय फारसे थांगासिनो नै एकदम बाइकजोंनो दा हाथायखौबो मोनसिगोन एसे गोजान साब जायो माने हाथाया स' एसे थांनानै बाजार साजार खालामनानै लादिनि आरो पार्टिबो दङ गोदान बोसोरनि एसे पार्टि खालामनोसै आरोना बोसोराव खनसे नै जोङो हाथाय मोनफैनाय बायदियानो जाबाय दा बेवहाय एसे जोङो बाजार साजार खालामनानै तो ओंखारलांफिनदिनि आरोना हाथायनिफ्राय नै दाउनि बाजाराव हाबफैबाय दाउखा आरोना ओरैबायदि हांसो दाउ दाउला खासि नै बिथिंबो दङ नै मानै जा मोजां मोजांखा दाउनि बाजार बिराद गरम नै दाउला खासि हांसो लकेल दाउ 10 केजिसो नांगौ जोंनो माने एकदम नै बेखौ हमबाय मासे जोखौसो लानांगौलै गोथाव जायो जोआ माने दाउखौ माने फुरा लाजोबबाय आरोना बेखिनिखौ नै दाउखौ माने एकदम गारियाव लाबाय आरोना नै आलायनानै लाबाय दा जेन' हक आपडेट्सआ बेनोमोन जोङो बयबो नेनानै दङ जितु जोङो मिथिनो मोनदों मामायाहाय 1 तारिखआव ओरैबायदि मोनसे मोजां सारप्राइज लानानै फैदों दा बेखौ जोङो आवगोलनिफ्रायनो निउसाव नुबोनो मोनबाय थाखादों दा मामाया दिनैहाय बे 1 तारिखआव दिनै अफार लानानै फैदों जायफोरा अरुणोदय मोनदोंमोन ना दाखालि बावै मोनबाय आरो बिनि सिगाङावबो मोनबाय थादोंमोन स' बिथांमोना बे सारप्राइजखौ मोननो थांगासिनो दङ जोङो दसे उनावनो मामाया दिनै एनाउन्स होगोन थ' एनाउन्स होयोब्ला जोङो मिथिनो मोनगोन मा तफा लानानै फैदों निस्सय बेवहाय अरुणोदयनि राङा बारायनायनि चान्स दङ 3100 जागोनखौ जोङो बांसिनै मिथिनो मोनदों आरोना नाथाय बेसेबां सैथो दा बेखौ जोंनो समा खिन्थागोन आरो मामाया एनाउन्स होगासिनो बेल' नङा बेजों लोगोसे
गोबांथार स्किमफोर एनाउन्स खालामगोन जानांगौ मामाया थ' जोङो नेनानै थानि आपडेट्सआ बेनोमोन आरो अरुण'दयनि राङाथ' बारायोब्ला मोजाङानो जाबाय ना थ' बिदिब्ला आङो एसे क्लिप्सखौ होलांनि आरोना थ' गोलाव खालामला भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन गोजोन्थों बाबाय আৰু লাখ লাখ মহিলাই 1 জানুৱাৰীত লাভ কৰিব ধন মহিলা সবলীকৰণৰ দিশত ৰাজ্য চৰকাৰৰ আন এক পদক্ষেপ অৰুণোদয় হিতাধিকাৰীক লৈ আহি আছে ডাঙৰ ঘোষণা আৰু 1 জানুৱাৰীৰ পৰা বৃদ্ধি পাব পাৰে অৰুণোদয়ৰ ধন অৰুণোদয় আঁচনিৰ ৩,১০০ টকা সোমাব একাউণ্টত চৰকাৰী ঘৰ ৰেচন কাৰ্ড PM কিষাণৰ ধন আৰু বৃহৎ ঘোষণা আচলতে এই সন্দৰ্ভত 1 তাৰিখৰ দিনটোত